खुलुमबाय गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिहारनि इलेक्शननि एग्जिट पलाव मोनसे संस्थाया एग्जिट पल होदों। एबारबो NDA आनो सरकार दागोन होननानै। NDA खौ मोननो हागोन होनदों बियो बे संस्थाया 153 to 163। बेवहाय BJP आ मोनगोन बादि 83 to 87, JDU 61 to 65, HPM 4 to 5, LJPR 4 to 5, RLM 1 to 2 बेबायदि मोननो हागौ होनदों। दा बिदिबाथ' NDA निनो सरकार जागोन बे संस्थानि एग्जिट पला जुदि गोरोबोबा। बेनिफ्राय बियो इन्डिया एलायन्सखौ 76 निफ्राय 87 सिम मोननो हागौ होनदों। दा बिसोर देग्लायबो जेनखानाय बै संस्थानि एग्जिट पल मथे। RJD 62 to 66 मोननो हागौ होनदों लालु प्रसाद यादवनि पलिटिकेल पार्टिया। कंग्रेसआथ' 10 खौनो मोननाय नङा देग्लायबो 7 to 9, CPIML 6 to 8, CPI 0 to 1, CPIM 0 to 1, VIP 1 to 2। दा एक्जाक्ट बेनो जागोन जों बेखौ बुंनो हाया। रिजाल्टआ 14 नभेम्बराव 14 नभेम्बराव दिनै फार्स्ट पल जादों आरो सेकेन्ड पल दंबावो। बेनि उनाव 14 नभेम्बराव रिजाल्ट नेनानै थानोसै अबे सैथोमार। बेनिफ्राय इण्डियान वुमेन्स क्रिकेट टीमा हिन्जावफोरनि क्रिकेट टीमा देग्लाय चेम्पियन जानो हादों। इण्डियान वुमेन क्रिकेट टीमा मालाबाबो चेम्पियन जाफेराखैमोन, वर्ल्ड चेम्पियन। दा बे जानो हादों देग्लाय मोनसे गिदिर रेकर्ड। प्लेयारफोरा जिउआव माने बिराद मोनसे गिदिर साक्सेस जानो हाबाय वुमेन क्रिकेट टीमा इण्डियाना, मानोना बिसोरो चेम्पियन जानो हाबाय। दा बिसोरखौ प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिया गावनि सरकारि बासभवनाव बिथांमोनखौ बरायदों, बाख्नायदों। जोबोद मोजां खबर बियो। आरो दा बिसोरो कररपति जाजोबनो हाबाय, मानोना BCCI आ टटेल फुरा बे टीम आरो फुरा स्टाफ जे थायो, कोच, फिल्डिं स्टाफ, बहुत माने जयैसो मोनसे टीमखौ माबायो नालाय। दा बे फुरा स्टाफ आरो प्लेयार्स बिसोरनि नामै 51 crore चेम्पियन जानायनि थाखाय होदों BCCI आ बिसोरनो। दा बेखौ बिसोरो रानना लानो हागोन, होमबा बिसोरो दा साफा कररपति जाजोब्बाय। आरो प्राइज मानिखौबोथ' राननानै लानो मोनो होननायसो आं खोनाबावदों। जोबोद मोजां खबर, बिसोरो साक्सेस जानो हाबाय। बेबायदि आंनि भिडिअफोरखौ, बे गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलनि भिडिअफोरखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। गोजोन